खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं कार्बि आंलं जिल्लानि केरनियाव गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय। जाय जाथाया सोनाब कार्बि आंलं जिल्लानि देरामुगनि लालुं गामियाव सोमजिदों, जेराव गावनि असे फिसाजोआनो गावनि बिमाखौ खर' दानस'नानै बुथारदों। जाय जाथाया कार्बि आंलं जिल्लायाव मोनसे गिखांनाय थासारि लाबोदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला मोनानि समाव उन्दुबाय थानाय समावनो बिसनायाव फिसाजो 19 बोसोर बैसोनि पूजा मालांआ गावनि बिमा अनुमाय मालांखौ न'नि सिङावनो खर' दानस'दोंमोन। बिफा प्रेमेन्द्र मालांखौबो न'आवनो गाग्लोबदोंमोन होनना मिथि मोनदों, जेराव बिफाया जोखोम जायो। गामिनि सुबुंफोर आरो बिफा प्रेमेन्द्र मालांआ फोरमायथिनाय बादिब्ला बुथारनायनि उनाव बुथारगिरि पूजा मालांआ गावनि बिमानि दानस'नाय खर'खौ न'नि उनथिं दोनखोमादोंमोन। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव हरनि समावनो पुलिस बिफाना जाथायथिलियाव सहैयो आरो पूजा मालांखौ हमनानै सोंथि खालामो, नाथाय जेबो दाय गोनां अजद मोननो हायाखै। फुंबिलि समाव पुलिसा सिथ्लानिफ्राय अनुमाय मालांनि दानस'नाय खर'जों लोगोसे गोथै सह'खौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय लानानै थाङो। बेराफारसेथिं बुथारगिरि पूजा मालांखौ हमनो हायो आरो हमनानै पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लाङो। न'नि उनाव दोनखोमानाय थानाय जायगानिफ्राय पुलिसा आरोबाव गंसे सिखा, सेम्पुनि पेकेट, थाव, खानजं, सिन्दुर बायदि बायदि बोखांनो हादों होनना बे समाव रिपर्टआव फोरमायदों। आमेरिका आरो इराननि गेजेराव जाबाय थानाय गिख्रंथाव जुद्धआ एबा दावहाया सरासनस्रा थासारियाव फैनायनि उनावबो, नाथाय आमेरिका आरो इराननि गेजेराव फिन खेबसे दावहा जाबावनो हागौ होनना गिनानै मुलुगनि सुबुंफोरनि गोसोआव दाबो साननाय दं। जाय दावहानि जाहोनाव गोबां हादोरफोराव गोथां थाव आरो गेसनि आंखालजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन, जेराव हर्मुज अफ स्ट्रेट बन्द जानायनि उनावनो बेबादि थासारि नुनो मोनदोंमोन। बेबादि समावनो आमेरिकानि नेभि सेक्रेटारि जन पेलाना बिबान एंगारबाय। नाथाय बिथाङा मानो हरखाब बिबान एंगारखो, बेनि जेबो मावख'आरि जाहोन दासिम फोरमायथियाखै। मख'नो गोनांदि रैखाथि नेहाथारि पिट हेगसेटआ जौसिन मिलिटारि मावख'गिरि जेनेरेल रेड्डी जर्जखौ होखारनायनि साननैसो उनावनो जन पेलानाबो बेफोरबादि बिबान एंगारो। मख'नो गोनांदि 2025 मायथाइयाव रैखाथि नेहाथारि महरै थिसनजानायनि उनाव हेगसेटआ गोबां जेनेरेल आरो एडमिरेलफोरखौ होखारहरदों। बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय आइजो गोमानाय एबा गावनि फिसाय गथ' गथाय गोनांखाब्लाबो न'खर गारनानै गुबुन मोजां मोननाय सुबुंजों बबेयावबा खारखोमालांनाय गथ' गथाय फिसायखौ हालाय-हाफाय खालामनानै गालांनाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो फिन आरोबाव सासे बर' आइजोआ गावनि सानै फिसाफोरखौ गालांनानै लोगोसे गुबुन हौवाजों खारनाय जाथाय। चिरां जिल्लानि सेरफांगुरि लखिपुर गामिनि थागिबि बिशप इस्लारिनि बिसि प्रिमजिका इस्लारिया थांनाय शुक्रबारखालि गावनि आंगो फिसायजों लोगोसे सानै फिसाफोरखौ गारनानै गुबुन हौवाजों खारलाङो। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9181163930 नङाब्ला 9954820066 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां हरनो खावलायहरदों फिसाय बिशप इस्लारिजों लोगोसे गामिनि थागिबिफोरा। चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजाबाय थानायखौ नुनो मोन्दों, जेराव रुनिकाटा जाथाय खालामनायाव हाथियार लाग्रा आफाद थामहिनबा उदखारिफोरनि आखाइ दं एबा नक्सालिफोरनि आखाइ दं होनना अजद खालामदों। नाथाय बेयो बेसेबां सैथो? जेरै गोबां ससियेल मिडिया सालायगिरि इनफ्लुएन्सारफोरा अजद गोनां बाथ्रा बुंदों, बे जाथायाव हाथियार लाग्रा आफादनि मदद दं, जायनि जाहोनावनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव हाग्रा मावख'आव गाग्लोबनाय जाथाया जानो मोन्दों होनना गोबां सुबुंफ्रा बुंदों। जेराव चिरां जिल्लानि रुनिकाटायाव हाग्रा मावख'आव गाग्लोबनो, गारि सावनो, हाथियारखौ लानानै फैनो माबोरै बोलो मोनखो एबा माबोरै सोरनो बेबायदि पावार होखो? बेबायदि ओरैनो सरासनस्रा सुबुंफ्रा सोरखारनि हाथियारखौ हमनो गिनाय फैयो, नाथाय बिथांमोना बोरै बेबायदि मावख'आव अर सावनो हाथियार बोखांना लाबोनो हाखो? बेखौ लानानै गोबां सुबुंफोरा अजद गोनां बाथ्रा बुंगासिनो दं। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन? मख'जाथावदि रुनिकाटायाव गिख्रंथाव थासारि सोमजिहोनायनि दायाव दासिम सा 26 दायनिगिरिफोरखौ पुलिसा बिफाना खाबाय। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा मावख'आव गाग्लोबनाय जाथाया
थांनाय 17 एप्रिल 2026 खालाराव सोमजिदोंमोन, जाय जाथाया माहारियारि हाग्रामानि सिङाव हाग्रा हाखौ सिफायनाय जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि बेरेखायै राहा लानायनि उनावनो जागायदोंमोन, जेराव बेदखल खालामनायनि थाखाय सा 25 सुबुंखौ हमनायनि उनावनो थासारिया रुनिकाटा ओनसोलाव गिख्रंथाव महर लादोंमोन आरो सानथालि सोमावसारगिरिफ्रा फैनानै रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव दोननाय हाग्रा बिफाननि गारिखौ सावनाय, हाथियारफोरखौ आलाय सिलाय खालामनाय जाथाय जादोंमोन आरो बे गाग्लोबनायनि उनावनो जाथाय थिलियाव रेपिड एक्सन फर्सनि जवानफोरखौ आयेन आब्रुथिखौ लाखिनो थाखाय थिसननाय जादोंमोन। गामि ओनसोलाव लोगोसे चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव सानब्रै इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन। बाक्सा जिल्लायाव आयेन बेरेखा IPL आरो तीर जुवा गेलेनाय रेकेटखौ हमनो हादों। बाक्सा जिल्लानि काटाजाराव मैया फुंबिलि समाव सिग्रोमनाय समाव गोबर्धना पुलिस थानानि पुलिसा आयेन बेरेखा IPL आरो तीर जुवा गेलेनाय रेकेटखौ हमनो हायो, जेराव अपारेशननि समाव सानै सुबुंखौ हमनो हानायजों लोगोसे पुलिस बिफाना बिसोरनि आखाइनिफ्राय 13,770 नोगोद रां, गंनै मबाइल फन आरो तीरनि गोबांथार टिकेटबो बोखांनो हायो। बिसोरनि सायाव आयेनारि राहा लानाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। मैया इउर'पियान हादोर डेनमार्कआव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै थाङो। फुंनि समाव गंनै ट्रेन गारिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाथायाव सा 19 दावबायारिफ्रा गोब्राबै जोखोम जायो। हादोरारि खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जायगानि सम बादियै फुंनि 6:30 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जादोंमोन। डेनमार्कनि हिलर्डनि साखाथियाव जानाय जाब्रबथायाव आरोबाव सा 12 सुबुंफोरा एसे जोखोम जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथायाव लोब्बा थानाय गंनै ट्रेन गारियाव सा 38 दावबायारिफ्रा थांगासिनो दंमोन, नाथाय जाब्रबथायनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै दि बेयो माबोरै जाखो। फारसेथिं जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। चिरां जिल्लानि नांगोलबांगानि नब उदय गोजौ गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फारुक आब्दुल्लाया फरायसाफोरनो बिजाब होनायनि बदलै बिमा बिफानिफ्राय रां बिनायनि अजद होनानै सासे फरायसाखौ 500 रां बिनायनि अजद लानानै गार्जेनफोरनि मोनसे हानजाया देहायारि गाग्लोबनायनि अजद होदों आरो समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे भिडिअ'। खौरां मोननाय बायदिब्ला रागा जोंखांनाय गोबां गार्जेन एबा बिमा बिफाफोरा बिजाबनि मुङाव 500 रां लानाय बे बाथ्राखौ लानानै फोरोंगिरिजों मोगा-मोगि जायो आरो जायनि जाहोनाव देहायारि गाग्लोबनायबो जायो। बे जाथाया सोलोंथायारि मुवा बेसादफोर राननायाव बेले-बेजे जानायनि सायाव जिंगासिनो गोनां जादों। बिजेपि दोलो क'क्राझारा महिला आक्रोश दिन्थिफुंनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार बिजेपि जिल्ला कमिटिया मैया क'क्राझाराव थानाय जिल्ला मावख'आव नारी शक्ति बन्धन बिल 2026 खौ कंग्रेसजों दैदेनजानाय भारत गोरोबलायनायनि बेरेखा महिला आक्रोश हेंथा हाबाफारि खुंफुङो। हादोरसा आफादनि बिथोन बादियै सोमावसारनाय हाबाफारियाव जिल्ला महिला मर्चा, जिल्ला युवा मर्चा, दोलोनि बिबानगिरिफोर, गुबुन गुबुन आफादफोरनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिफोरजों लोगोसे दोलोनि मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। बाहागो लागिरिफ्रा आइजोफोरनि थार मान सन्मान आरो राजखान्थियाव बाहागो लानायनि दाबि खालामफिननानै फैबाय थानाय सानफोराव बे सोमावसारनाया सोलिबाय थागोन होनना बुङो। MCLA नन्दलाल मागरनि खौरांगिरि मेल। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव MCLA नन्दलाल मागरा खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथाङा ओरैबादि बुंदों दि थांनाय 17 एप्रिल खालारखालि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख' गाग्लोबनाया जोबोर दुखुनांथाव जादों। जाहाथे इयुनाव बिदि जानो नांला। दायनिगिरिफोरखौ जाहाथे आयेन बादियै साजा होयो। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गासै हारिखौ लानानै खामानि मावगासिनो दं आरो बयबो खौसेयै खामानि मावगोन। रायजो राजाफ्रा जेबो सिन्था खालायनांगौ गैया। BTC सोरखारा गासै रायजोफोरजों दं। बयबो गोजोन, खौसेथि आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावो। थासारिखौ जों अरायबो गोजोनै लाखिनांगौ होनबासो जौगायो। समाजाव गाज्रि मानसिफ्रा हाबना गाज्रि थासारि खालायनो नागिरोबा जायगा होनो नाङा। रायजोफोरा जाहाथे सांग्रां जायो। हाग्रा ओनसोलखौ रावबो दानस्रांनाङा। हाग्रा ओनसोलखौ नांगौ जों बयनोबो। सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ जों बयबो जोथोनै लाखिनांगौ। सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कनि सिमाखौ थाबैनो हाग्रा बिफान आरो सोरखारा बानायना होनांसिगौ। सिमायाव खुन्थिया गायना दोननांगौ। समाजाव नंखाय रादाब, नंखाय भिडिअ फोसावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना बेफोर बाथ्राफोरखौ फोरमाय।
थिदों एमसिएलए नन्दलाल मागुरा। बिटिसि सोरखारा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय लोगोसे माखासे गुन गोनां फरायसा फरायसुलिफोरनो दान बान्था होगोननि खोथा होदोंमोन। नाथाय बे दान बान्थाफोरखौ थारैनो गुन गोनां सोलोंथाइ गोनां फरायसाफोरा मोनगोन ना? मख'जाथावदि थांनाय माखासे दान सिगाङाव बड'लेण्डनि इयुनखौ गोख्रों खालामनाय थांखिजों बिपिए पार्टीनि बान्था होनाय थांखि गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय बान्था होनो थांखि लादोंमोन। फारियै बर' फरायसाफोरनि गेजेराव मेट्रिक आनजादाव सा10 टपार जानायफोरनो 5 लाख रां, बिमा राव एबा एमएल आव 100आव 100 नम्बर मोननायफोरनो 3 लाख रां। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला बावैसो सिगाङाव जायखिजाया हारिनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय एमएल आयदायाव 100आव 100 नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो 3 लाख रांखौ होगोन। थारैनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन रबिराम नार्जारी बिथाङा। थारैनो बे रांखौ माब्ला गथायगोन बिटिसि सोरखारा, जेराव बिटिसिआव गुबुन गुबुन रावनि बिमा राव एमएल आयदायाव नम्बर एबा 100 नम्बर मोननो हानाय गोबां फरायसाफोरा दं। बेनि अनगायैबो बर' एमएल आयदायावबो गोबां फरायसाफोरा देग्लायनि एसएसएलसीआव 100 नम्बर मोननो हादों। मैया तामिलनाडु आरो सोनाब बंग'नि बियाबफोराव बिधानसभा बिसायख'थिनि भट थुनाया जानानै थांबाय। तामिलनाडुआव गासै गं 234 बियाबफोराव भट होनाय जायो। गुबुन फारसेथिं सोनाब बंग' बिधानसभा बिसायख'थिनि सेथि खोन्दोआव भट थुनाया जानानै थाङो, जेराव गासै 294 मासिफोरनि गेजेराव गं 16 जिल्लानि मोन 152 बियाबफोराव गिबि खोलोबनि भट होनाया जायो आरो फैगौ 29 एप्रिल खालाराव नैथि खोन्दोनि थाखाय आरोबाव वेस्ट बेंगलाव भट थुनाया जागोन आरो भटनि रिजाल्टआ जयैनो फोसावजागोन। मोनबा रायजोनि फारियै आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि भटनि फिथाइखौ मोनगोन एबा भटनि साननाय आरो भटनि रिजाल्टखौ फोसावगोन 4 मे खालाराव। बेराफारसेथिं भटनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो आसाम आरो बिटिसिनि माखासे एक्जिट पल फोसावनाय नुनो मोनगासिनो दं। भटनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो दासान्दि बिटिसिनि खुंथाय सोरखाराव थानाय बिपिए पार्टीनि माखासे सुबुंफोरा एक्जिट पलखौ ओरैबायदि फोसावदों दि बिपिएफआ मोनगोन मोन 11, बिजेपिआ मोन 4 आरो इउपिपिएलआ मोनगोन मोनसेबो मोना एबा 0-0 बेबायदि फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टीनि आईटी सेलफोराबो फोसावनाय एक्जिट पलनि बायदिब्ला मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय इउपिपिएलआ मोनगोन मोन 9, बिपिएफआ मोनगोन मोन 3, बिजेपिआ मोनगोन मोनसे आरो कंग्रेसआ मोनगोन मोनसे बायदि बायदि एक्जिट पल फोसावनानै समाजारि बिजों एबा ससियेल मिडियायाव फोसावनायखौ नुनो मोनदों। 2026 मायथाइनि एसएसएलसी एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मोनखांनायनि उनाव गोबां फरायसाफोरा आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन आरो दायो नेनानै दं हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ एबा एचएसनि रिजाल्टखौ नायनो थाखाय। गोबां आनजाद लिरगिरिफ्रा हांखुर जानानै दं। फरायसा फरायसुलिफ्रा जानो हागौ हांखुर जानानै एबा माब्ला रिजाल्टखौ मोनगोन साननानै दं जानांगौ। जोबथारनायाव बावैसो सिगां एचएसनि रिजाल्ट होगोननि खालारखौ रोखायै फोसावनानै होबाय। फैगौ बैथि दाननि 28 एप्रिल खालाराव फोसावनाय जासिगोन एचएसनि रिजाल्टखौ। बे बाथ्राखौ फोसावदों बावैसो सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, जेराव बिथाङा गावनि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोसावदों। बेनि उनाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुज पेगुआबो गावनि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों फोसावनानै होबाय। बेराफारसेथिं बावैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव गोबांथार नंखाय नटिफिकेशनआ गोसारदों, नाथाय गासिबो नंखाय। आसा खालामो आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफ्रा बयबो जेन गाव गावनि साननाय लुबैनाय बादि जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बयबो जाहाथे नेनानै थाथ'लायो फैगौ 28 एप्रिल खालारखौ। गोबांथार गाहाय वेबसाइटफोर जेरै resultasam.nic.in, ahsec.assam.gov.in नङाब्ला assamresult.in बायदि बायदि वेबसाइटनि गेजेरजों रिजाल्टखौ नायनो हागोन फरायसाफोरा। बेनि अनगायैबो गोबांथार वेबसाइटनि गेजेरजों जेब्ला रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनानै होगोन अब्ला फरायसाफोरा नायनो हागोन। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय दाउखा बाहा देवस्रि ओनसोलाव आयेन बेरेखा हादान सिफायनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरा होबथानायनि उनाव रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सान्थालि सुबुंफोरा गाग्लोबनाय जाथायनि उनाव आयेन बेरेखा हादान सिफायनाय थावनियाव दावबायना सुलाद लाहैदों बिटिसिनि एमसिएलए नन्दलाल मगरजों लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लक बिपिएफनि आफादगिरि दैथुन बरगयारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा।
नायगिदिंहैदों। दङ एबसुआ 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2026 खौ फैबाय। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होबोबाय थाबोदों। बेबायदिनो देग्लायनि 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2026 खौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोनायाव सा 14 फरायसाफोरनो मान बावनाय जायो। हाबाफारि बादियै कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि गोरोमदाव औवारी बिथाङा मासि लानानै दैदेननाय बान्था राननाय हाबाफारिखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होयो। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। तेजपुर मुलुगसोलोंसालिनि एप्लाइ साइन्स बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जोंसार ब्रह्मआ थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। जाला रेभिनिउ सार्कलनि मानगोनां सार्कल अफिसार सरन नार्जारी ALRS बिथाङा माननि आलासि महरै बाहागो लायो। फारियै मानगोनां सीताराम बसुमतारी बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद डक्टर जगत चन्द्र बसुमतारी गोरायुं सालबारि फरायसालिमानि बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि मानगोनां लीला बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।